खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सेबानिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों जानो गोनां एसएसएलसि आरो एएचएम आनजाद 2022 नि थाखाय अनलाइन फर्म फिलआप खालामनायनि सायाव सेबाया नटिस फोसावदों नटिसनि बायदिब्ला जानो गोनां एसएसएलसि आरो एएचएम आनजाद 2022 नि थाखाय फरायसाफोरा अनलाइन एग्जामिनेशन पर्टेल sebaregistration.in बेयाव थांनानै अनलाइन फर्म फिलआप खालामहैनो हागोन आनजादनि थाखाय अनलाइन फर्म फिलआप खालामनायनि अक्ट'आ फैगौ 25 नभेम्बरनिफ्राय 18 डिसेम्बरसिमनि गेजेराव चालान जेनेरेशन खालामनायनि जोबथा अक्ट'आ 21 डिसेम्बर एपेक्स बेंकआव पेमेन्ट होनायनि जोबथा अक्ट'आबो 21 डिसेम्बर अनलाइन चेक लिस्ट कारेक्शन खालामनायनि अक्ट'आ 22 डिसेम्बर अनलाइन चेक लिस्ट कारेक्शन खालामनायनि जोबथा अक्ट'आ 31 डिसेम्बर मख'नो गोनांदि आनजादनि थाखाय अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनायनि आबुं इन्सट्राक्शना sebaregistration.in आवनो होखानाय थागोन ट्राइबेलफोरनि हेंथायै आसाम केबिनेटआव लानाय थांखिफोरखौ बोखारनानै लाफिनाब्ला फैगौ समाव ट्राइबेल दैदेनगिरि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म मन्त्रि डक्टर रनज पेगु प्रमद बर' आरो माखासे एमएलएफोरखौ ट्राइबेल ओनसोलाव हाबनो होनाय जानाय नङा होननानै गोख्रोङै बुंथियो दुलाराय ट्राइबेल फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि देब कुमार पेगु बिथाङा बुंथियो दि आसाम सोरखारा मासियाव जिरायनो मोनखांनायनि उनाव गासैखौबो बावनानै थांबाय बिसायख'थिनि समाव ट्राइबेलफोरनि जेंना जेरै स्कलारशिपनिफ्राय लानानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनाय ट्राइबेलफोरनि बेकलग पस्टखौ आबुं खालामनानै होनाय गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि रादाय होदोंमोन नाथाय आसाम सोरखारा मासियाव जिरायनो मोनखांनायनि उनाव ट्राइबेल सुबुंफोरनो रादाय होनायखौ मावालासे ट्राइबेल सुबुंफोरनि जेंनाखौसो बांहोदों होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावो दि थांनाय 4 नभेम्बराव आसाम केबिनेटआव ट्राइबेलफोरनि हायाव गुबुनखौ थानो होनायनि मोन्थाय होदों आरो बेनि गोहोखौ दिसिनो होनाय जादों बे समाव जोंनि ट्राइबेलनि दैदेनगिरिफोर जाय मोनसे समाव गोख्रों सोमावसारगिरिमोन बिथांमोन प्रमद बर' डक्टर रनज पेगु उरखावग्रा ब्रह्म आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बिजेपि दोलोआव थानानै सिरि थादों जाय जोबोद लासिंसिं होननानै बुंथियो बिथाङा बेनिखायनो आसाम केबिनेटआव लानाय बे थांखिफोरखौ बोखारनानै लाफिनाब्ला ट्राइबेलनि दैदेनगिरि प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म रनज पेगु आरो माखासे एमएलएफोरखौ फैबाय थानाय समाव ट्राइबेल ओनसोलफोराव हाबनो होनाय जानाय नङा होननानैबो बुंथियो आरो ट्राइबेलनि हेंथा आसाम सोरखारा जि थांखि लादों बेखौ बोखारनानै लाफिनाब्ला गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बर' राव गेवलांथों बर'सा देरहासार दिनै 16 नभेम्बर बर' थुनलाइ गोथार जोनोम सान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों बर' थुनलाइ साननि थाखाय बिटिआरआव लकेल हलिडे फोसावदों दिनैनि सानाव बिटिआर ओनसोलाव गासैबो सोलोंथाइ फसंथानफोर आरो सोरखारि मावख'फोरा बन्द थागोन नाथाय जाय मावख'गिरिफ्रा बिटिसि एलए नि बिबान दङ बिथांमोनहा मावख'आव फैनो नांगोन जायनाखि दिनैनि साना बर' थुनलाइ गोथार जोनोम सान बर' रावखौ फोथांनानै लाखिनाया जों गासै बर'फोरनि बिबान नाथाय आसाम सोरखारा 4 लेंगुवेज फर्मुला बाहायनानै बर' बिजोंनि फरायसालिफोराव एसामिस रावखौ कम्पालसारि खालामनो थांखि लादों बेनि सायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा मा बुंखो फै जों बेखौ मिथिनानै लानि बिथाङा बुंथिदों दि आसाम सोरखारा बर' रावखौ फोजोबस्रांनायनि खैसार खालामदों थांनाय 2019 मायथाइयाव एक्सपार्टफोर आरो थुनलाइगिरिफोरखौ लिंथुमनानै 4 लेंगुवेज फर्मुलाखौ बानायनाय जादोंमोन नाथाय गोबां जाहोननि थाखाय बेखौ गनायनानै लायाखैमोन बेखौ गनायनानै लागौमोन नाथाय नुनो मोनबोदों पोस्ट ग्रेजुएट फोरोंगिरिनि बेलायाव बर' फोरोंगिरिनि अपसन गैया हाई स्कुलाव बर' फोरोंगिरिनि अपसन गैया जुडिशियेल सार्भिसाव एसामिस रावखौ कम्पालसारि खालामनानै होबोदों बेफोर गासैखौबो नायनानै बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे जुथुम लेंदोंमोन बेयाव सावरायनानै थांखि लानाय जादों दि आसाम सोरखारा एसामिस लार्निं एक्ट 2020 खौ बाहायबाय थायोब्ला 4 लेंगुवेज फर्मुलाखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा मानोना बर' रावा बिटिसि गोरोबथानि गेजेरजों 8थि शिडिउलाव जायगा मोननो हादों आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज महरै गनायथि मोननो हादों बे समाव बर' रावखौ मिथिसार होनो थाखायसो नाजाबोबाय थादों नाथाय बर' रावखौ नेवसिगारबाय थायोब्ला बेखौ गनायनानै लानो हानाय नङा होननानै बुंथियो तरेन बर' बिथाङा जायनाखि बर' राव फरायनानैनो गोबां आइपिएस एसिएस जानो हानाय बिदिन्थिफोर दङ बे बेलायाव आसाम सोरखारा बर' रावखौ फोजोबस्रांनायनिसो खैसार खालामदों होननानै बुंथियो आरो बे समाव बर' थुनलाइ आफादा 4 लेंगुवेज फर्मुलाखौ गनायनानै लाया होननानैबो बुंथियो तरेन बर' बिथाङा
ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ गनायथि होनायखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन आटसुआ। बेयाव बाहागो लानानै राजु देउरि बिथाङा बुंथिदों दि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया क'क्राझाराव फैनानै बे ओनसोलनि बर' नङैफोराबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हा बायलाय फानलाय खालामनो हागोन होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव होख्राव-होख्रावै बुंफैदोंमोन। नाथाय ट्राइबेलनि हेंथा बुंनाय बेफोर रावनि हेंथायै जोंनि ट्राइबेल दैदेनगिरिफोर आरो ट्रेक्टर बिगोमाफोरा फंसेबो जेबो बुंथियाखै। बिथाङा बुंथिबावदों दि जोंनि ट्राइबेल दैदेनगिरिफोरा येसमेन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जि बुङो बेखौनो येस बुङो। जुदि मोसौआ दावदै होयो होनोब्ला बेखौबो नंगौ होनो ट्राइबेलनि एमएलएफोरा। बिथांमोन येसमेनफोरानो ट्राइबेलफोरनि सुथुर, मानोना बिथांमोननि थाखायनो ट्राइबेलफोरनि मोनथायखौ मोननो हायाखै। मानोना ट्राइबेलनि हेंथा लानायफोरखौ ट्राइबेलनि एमएलएफोरा केबिनेटआव बुंथिनांगौमोन, नाथाय रावबो जेबो बुंथिया। प्रमद बर' आरो डक्टर रनज पेगु बिथांमोनहाबो येसमेन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि थांनाय 2009 मायथाइनि उननिफ्राय लानानै बिटिसि बिसायख'थिनि सिगां समसिम प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन आरो आफादगिरि थानाय समाव बिथाङा गोबां सोमावसारदोंमोन आरो गोबां मोजां खोथा बुंथिदोंमोन। बे समाव आटसुआबो बिथांखौ मदद होदोंमोन, नाथाय बिथाङा मासियाव जिरायनो मोनखांनायनि उनाव ट्राइबेलफोरनि रैखाथिनि खोथा बुंला। थांनाय 4 नभेम्बराव केबिनेटआव कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेलाव ट्राइबेल नङैफोरखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गनायथियै थानो होदों आरो बेनि गोहोखौ दिसिनो होनाय जादों। बेनि हेंथा माखासे फरायसा आफाद जेरै एबसु, माखासे काउन्सिल जेरै मिसिं काउन्सिल, देउरि काउन्सिल बेफोर मानो बेनि हेंथा सोमावसाराखै होननानैबो बुंथियो बिथाङा। ट्राइबेल सुबुंफोरा नोरोम आखुनि आरो खौसेथि गैयिनि थाखायनो आसाम सोरखारा ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो। गुबुनफोरा ट्राइबेलनि खौसेथिखौ माब्लाबाबो लुबैया, बेनिखायनो जोंनि गेजेराव सुथुर सोनानै होबाय थायो। जों जोंनि इग'नि थाखायनो मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जायो आरो मोनथायनि थाखाय नांनो हाया होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे ट्राइबेलफोरा जोनोमनिफ्रायनो हानि मोनथायनि फान्डामेन्टेल राइट दङ। बेखौ लानानै जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव फरायसा आफादफोर आरो ट्राइबेल एक्टिभिस्टफोरा सांग्रांथि लाबोनांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। आसामाव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानायफोरखौ आसाम सोरखारा होखारगासिनो दङ, नाथाय बिटिआर ओनसोलाव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होखाराखै। मानोना जोंनि ट्राइबेलफोरा खौसेथि नङा, बेनिखायनो आसाम सोरखारखौ नारसिननो हायाखै। थांनाय माखासे सान सिगां दरं जिल्लायाव इभिक्सन जानायाव आमसुफोरा दिल्ली, इउपि बेफोरनि अनगायैबो गुबुन हादरावबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारदों। नाथाय जोंनि फरायसा आफाद एबसु, मिसिं स्टुडेन्टस इउनियन, देउरि स्टुडेन्टस इउनियनफोरा आसाम सोरखारा ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनो जि थांखि लादों बेनि हेंथा सोमावसाराखै। बेबायदिनो खौसेथि गैयाब्ला जों जोबस्रांलांगोन होननानै बुंथियो आरो खौसेयै बयखौबो आसाम सोरखारा ट्राइबेलफोरनि हेंथा लानाय थांखिनि हेंथायै गसंथेनो थाखायबो खावलायो बिथाङा। सोरखारनि बिथोन बायदियै चिरां जिल्ला हाग्रा रैखाथि बिफाना चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय पातालसाना भारत-भुटान सिमा ओनसोलनि रिफु हाग्राखौ दानस्रांनानै आयेन बेरेखायै लुनानै थानाय फामु न'खौ रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि हाग्रा बिफान, पुलिस आरो एसएसबिनि हेफाजाबाव बुफाय-बुसि आरो सावनानै सिलिंखार खालामनानै होदों। रुनिकाटा हाग्रा बिफाननि रेन्जार जसमानिक मुसाहारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रा ओनसोलखौ सिफायनानै आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै आबाद मावनायफोरखौ होखारनो थाखाय सिगांनिफ्रायनो इभिक्सन प्रग्राम लाबोनाया जादों, नाथाय आबुङै होखारजोबनो हायाखैमोन। बे ओनसोलाव 250निफ्राय 300सो नखरफोरा आयेन बेरेखायै रिजार्भ फरेस्टखौ आवग्रिनानै आबाद मावनानै दं होननानै फोरमायथियो बिथाङा। आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय 250 नखरनिफ्राय 300सो नखरनि सोद्रोमाफोरा ओनसोलनि सुबुंफोर जानायनि अनगायैबो माखासेया गुबुन रायजोनि जेरै नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम आरो अरुणाचल प्रदेशनि सुबुंफोर होननानै फोरमायथियो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जायफोर हा आवग्रिनानै आयेन बेरेखायै थादों बिथांमोनहा गावनि हा गैला, बेनिखायनो बेयाव थाफैदों होननानै फोरमायथिनानै लादों होननानै बुंथियो बिथाङा। दा बिथांमोनहा गावनि असे हा दंजायो ना गैजाया बेखौ नायबिजिरनाया सोरखारनि खामानि। हाग्रा बिफाननि मावथि महरै हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनो थाखाय होखारनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि हाग्रा दानस्रांनानै हा आवग्रिनानै थानायखौ होबथानो थाखाय गिबियाव मानसिफोरनि साननाय हनायखौ सोलायग्रोनो नांगोन। जों गावनि गोसोनि जि लुबैनाय बेखौ फोजोबस्रांनो नांगोन। हाग्रा ओनसोलखौ रैखाथि खालामनायनि जि साननाय हनाय बेखौ जोंनि गेजेराव लाबोनो नांगोन, अब्लासो हाग्रा दानस्रांनायखौ फोजोबस्रांनो हागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड कापलां NSCNK उदखारि हान्जानि 3 सोद्रोमाखौ आसाम राइफलआ गावथारनो हादों। थांनाय सनिबाराव मणिपुराव PLA आरो MNPF उदखारि हान्जाया
46 आसाम राइफलनि कमान्डिं अफिसार कर्नेल बिप्लब त्रिपाठी बिथांजों लोगोसे बिथांनि नखरनि आरो 4 आसाम राइफलनि जवानफोरखौ IED बमजों बेफ्रुहोनानै बुथारनायनि उनाव आसाम राइफला हाथियार लाग्रा उदखारि हान्जानि हेंथायै दाब दाब जायगायाव अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशन खालामनायावनो अरुणाचल प्रदेशनि लंडिं जिल्लायाव आसाम राइफला 3 NSNK उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ गावथारनो हादों। मोनसे खौरांनि सायाव बिथा खालामनानै NSNK उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ फैगोनखौ खौरां मोननानै आसाम राइफला अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो लंडिं जिल्लानि खख्ला हाग्रा ओनसोलनि भारत म्यानमार सिमानि खाथियाव गोबां हाथियार लानानै फैनाय NSNK आरो आसाम राइफलनि जवानफोरनि गेजेराव गावलायनाया जादों, जेराव 3 NSNK उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ गावथारनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला उदखारिफोरा 2 सरासनस्रा सुबुंखौ खावनानै म्यानमार हादर फारसे लांखारनो नाजादोंमोन। बेयावनो 3 उदखारिखौ गावथारनो हादों आरो बे जायगानिफ्राय थर 20 ग्रेनेडजों लोगोसे गोबां हाथियार हमनो हादों। मणिपुराव उदखारिनि गाग्लोबनायजों मुंख्लं जानाय बाक्सा जिल्ला थाइखारकुसि गामिनि मुंख्लं सुमन सोरगियारिनि गोथै देहाखौ गावनि आंगो गामियाव मैया जोबथा बिदाय होबाय ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे खुंथाइ बिफाना। मुंख्लं सुमन सोरगियारिखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा बाथौ धोरोमनि नेमखान्थिनि गेजेरजों आरो रैखाथि बिफाननि नेमखान्थिनि गेजेरजों बिबार मालाजों बावनानै मान होनायनि गेजेरजों जोबथा बिदायखौ होबाय। मुंख्लं सुमन सोरगियारिनि जोबथा बिदाय होनाय सानाव आसामनि केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म, केशव महन्त आरो रन्जित कुमार दास बिथांमोनजों लोगोसे बाक्सा जिल्ला फरायसा आफादनि बिबानगिरि, गुबुन गुबुन समाज सिबियारि बायदि गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाहैदों। हादोरनि थाखायनो जिउ बावनो गोनां जानाय मुंख्लं सुमन सोरगियारिनि मुङाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गामिनि लामाखौ बानायनानै होनायजों लोगोसे गामिनिनो दालां आरो मुंख्लं सुमन सोरगियारिनि नखरखौ दैदेनलांनो हानाय बायदियै थाबैनो अनसुंथाइ होनो थाखाय सोरखारखौ खावलायहरदों रायजो राजाफ्रा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।